क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय रामफलबिल रुपनाथ ब्रह्म गोसोखां फोथाराव जोलुर फोरोंथाय मावबादा बेखेवदों। रामफलबिल दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि हेफाजाबाव रामफलबिल दखरा गेलेमु आफादा हिन्जावसा आरो हौवासाफोरनि जोलुर फोरोंथाय मावबादा बेखेवनाय हाबाफारि खुंफुंदों। दिनैनि बे हाबाफारियाव क'क्राझार जिल्ला एबसुनि आफादगिरि कृपेश दैमारिया आलासि महरै बाहागो लानानै हाबाफारिखौ बेखेवनानै होयो। हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लाबावदों रामफलबिल गुदि बर' थुनलाइ आफादनि बोसोनगिरि दुलाल चन्द्र ब्रह्मजों लोगोसे ओनसोलनिनो गोबां दैदेनगिरिफोरा। हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव क'क्राझार जिल्ला एबसुनि आफादगिरि कृपेश दैमारि आरो रामफलबिल दखरा एबसुनि आफादगिरि जहर ब्रह्ममोनहा मा बुंदों फै बे समाव मिथिना लानि। गिबियावनो आङो रामफलबिल दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि गाहाय नेहाथारि आरो गासै दैदेनगिरि रामफलबिल दखरा गेलेमु आफादनि गासै आफादगिरि गाहाय नेहाथारि आरो सोद्रोमा बिथांमोननिसिम आं गिबियावनो गाहाम हामलायथि बावहरदों। दिनैनि जे बेवहाय दिनैनि अक्ट'निफ्राय जागायनानै जे जोलुर मावबादा बे हाबाफारिखौ बेखेवनो थाखाय हांख्रायहरनाय लेखा आं दिनै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बे बाथ्राखौनो फोरमायनो लुबैदों। जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै गोबां समाव दिनै सोलोंथाइ बिथिं समाजारि सांग्रांथि मेल आरो गुबुन गुबुन ड्राग्स जौ जुवानि हेंथायै जों गोबां हाबाफारि मावनायजों लोगोसे दिनै बोथोर बा समा फैनाय लोगो लोगो दिनै बेवहाय बैसोनि जेबो फारागथि गैयाबालायनो दिनै जोलुर मावबादा दिनै रामफलबिल दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे रुपनाथ ब्रह्म गोसोखां गेलेग्रा फोथाराव दिनैनिफ्राय जागायनानै जि समसिमहालागै बिथांमोनहा बे हाबाफारिखौ लांनो हायो लांगोन। दा बेनिखायनो आङो दिनै जोंनि गेलेगिरि बिथांमोनखौ आङो खावलायनो सानदों। दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो दिनै बेवहाय रामफलबिल दखरा गेलेमु आफाद जुथायै जिहेथु बे हाबाफारिखौ खुंदों। दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो दिनै बिथोन बायदियै आन्डार 13 फुटबल टुर्नामेन्टखौ जोङो बोसोरफ्रामबो जेरै खुंबोयो देग्लायबो रामफलबिल दखरा बर' फरायसा आफादाबो खुंगोन। नाथायबा देग्लाय एसे आलादा हिसाबै खुनु बेवहाय बैसोनि फारागथि गैयाबालायनो देग्लाय बिथांमोनहा जि मावबादाखौ खुंफुंदों बिनि थाखाय जोङो जिल्ला एबसु हिसाबै दखरा आफादखौ जोङो साबायखर बावनांगोन। मानोना जोंनि फरायसाफोरखौ जों सोलोंथाइ बिथिं जेरै गुन गोनां सोलोंथाइ होनो हायो बेबायदि गोबां समाव जों हाबाफारि मावबोबाय आरो दिनै जे गेलेनाय बिथिं जोङो दिनै बोरै जोंनि साफ्रोमबो गेलेगिरिफोरखौ मोजां गेलेगिरि रोंखा राखा राफोद गेलेगिरि हिसाबै जों खालामनो हायो। बिनि थाखाय दिनै जि हाबाफारिखौ लादों जोबोदैनो बाख्नायथाव बे हाबाफारिया। दा बेनिखायनो जोंनि गेलेगिरिफ्रा दिनै जि माने रामफलबिल दखरा फरायसा आफाद आरो गेलेमु आफादा जि बानजायबाय दिनै बेवहाय गोबांथार दिनै गेलेगिरि दिनै सौफैनो हायाखैब्लाबो जिबादि नांगौ बेबादि जथेस्थ' गेलेगिरिफोर बेवहाय हिन्जावसाफोर हौवासाफोर दिनै फैदों आरो बेनिखायनो आं खावलायगोन जोंनि गार्जेन बिथांमोनखौबो आङो दिनै खावलायगोन दिनै जि हाबाफारिया खुंदों दिनै फरायनायजों लोगोसे जोंनि फरायसाफोरखौ दिनै गेलेनाय बिथिङैबो जोङो राफोद खालामनांगौनि थाखाय जोंनि साफ्रोमबो गार्जियानफ्रा दिनै नैबे रुपनाथ ब्रह्म गोसोखां फोथाराव दिनै जोंनि बेलासिनि समनिफ्राय जिहेथु दिनै बेवहाय थिग 4:30 जाबाय बिनि सिगांनिफ्रायनो निस्सय जागोन सानफ्रामबो। दा बेनिखायनो जोंनि गार्जियानफ्रा बयबो गाव गावनि गथ' गथायफोरखौ स्कुल गखांनायनि उनाव हिन्जावसा आरो हौवासाफोरखौ बेवहाय खुनु बैसोनि फारागथि गैया गेलेनायखौ जोङो बयबो सोलोंनानै लानो हायो हिसाबै जोङो बयबो फोथाराव दोनबोनांगौ। बेवहाय गोबां जोंनियाव फरायसाफोरनि बा गेलेगिरिफोरनियाव गाननाय जोमनायनि बा गोबां बेवहाय थोब्लेट माब्लेट जानो हागौ। गोबां फरायसाफोरनाव हयथ' गाननाय जोमनायनि बेवहाय एसे जेंना फैनो हागौ। दा बेनिखायनो हानाय जोंनि गार्जियानफ्रा दिनै गाननायनि जोमनायनि बेबस्थाखौ खालामनानै होनांगौ आरो जाय गेलेगिरिफ्रा दिनै गेलेनायावबो मोजां आरो दिनै गाननाय जोमनाय गार्जियानफ्रा एसे तान मान जुदि जायोब्ला उसुबिदा जुदि बेवहाय जायोब्ला
दिनै जोंबो दखरा आफाद हिसाबै जोंबो हानायमानि बेखौ हेफाजाब होनो थाखाय जोङो दखरा आफादखौ जोङो खावलायदों। मानोना गोबां गेलेग्रा मोजां दङ, नाथायबा न'खराव बिराद उसुबिदा। दा बेनि थाखाय जोंनि रामफलबिल दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा जाहाथे सिन्था खालामनानै होयो आरो जाय गथ'फ्रा दिनै गेलेनो गोसो, गेलेनायाव मोजां आरो न'खराबो एसे मोजां, बेबायदि न'खरा जाहाथे जोंनि गेलेगिरिफोरनो जोंनि गाननाय जोमनायखौ बेबस्था खालामनानै होयो। जाहाथे जों फरायसाफोरखौ सापर्ट खालामो, गथ'खौ जाहाथे सापर्ट खालामो, दखराखौ जाहाथे सापर्ट खालामो, जों अराय हास्थायगोन। कारना जाबाय दिनै जोङो थांनानै थानायाव फरायनायजों लोगोसे गुबुन गुबुन बिथिं, दिनै बेवहाय दिनै गेलेनाय फुटबल, खारनाय बारनाय बा गान खननाय मोसानाय फारफ्रोमबो बिथिङै दिनै जोंनि फरायसाफ्रा रोंखा राखा जाजोबनांगोन। थांनानै थानायाव गासिबो प्रयजन जाबाय। दा बेनिखायनो दिनै जोंनि फरायसाफ्रा बे फोथाराव फैनानै गावनि सोलोंथाइ लानो गोसोखौ जों जाहाथे जोंनि गार्जेनफ्रा स्कप होयो, जों बेखौ खावलायगोन। आरो दिनै जों बेखौनो फोरमायगोन, दिनै लाइमोनफोर जोंनि फरायसाफ्रा दिनै ड्राग्स सोबनाय, दिनै निसा लानायाव गोबां बेस्थ' जानानै दङ। गोबां गार्जेनफ्रा जोंखौ फोरमायदों जे उन्दै उन्दै बैसोनि गथ'फोर, दिनै 10, 11, 12, 15 बोसोर 16 बोसोरनि गथ'नि फरायसाफ्रा दिनै ड्राग्स सोबनानै गोबां फरायसाफ्रा दिनै नस्थ' जानायनि लामायाव दिनै फैदों। दा बेनिखायनो दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो जेरावबो जोङो बुंबोबाय थादों, जाहाथे जोंनि फरायसाफ्रा ड्राग्स सोबनायनिफ्राय जानगाराव थायो, निसा लानायनिफ्राय गोजानाव थायो। बे बाथ्राखौ जोङो दिनै मेल मिटिं सावरायबोदों, गार्जेनफोरजों जों सावरायदों, स्कुलाव थांनानै जोङो फरायसाफोरजों जोङो सावरायदों। अब्लाबो जोङो नांगौ बायदि जों खालामनो हायाखै। दा बेनिखायनो दिनै जोंनि फरायसाफोरखौ स्कुलाव थांनानै फैखांनायनि उनाव जोंनि नैबे गेलेनाय बिथिङावबो बेस्थ' दोननो थाखाय बा गुबुन गुबुन बिथिङाव बेस्थ' दोननो थाखाय जोङो बयबो नाजानांगोन। जाहाथे जोंनि लाइमोनफ्रा ड्राग्स सोबनायनिफ्राय जानगाराव थायो, गावनि गोग्गो देहाखौ लानानै थांनानै थानायाव, हारि दानायाव जों साफ्रोमबो जोङो जाहाथे जों स्कप लानो हायो आरो हारिनि थाखाय जों बयबो बावसोमनो हायो। देहा गोग्गो थायोब्लासो साननाय हनाय गोग्गो जायो। दा बेनिखायनो जोंनि फरायसाफोरखौबो जोङो खावलायगोन, फरायनाय स्कुलाव फैनायनि उनाव न'आव थांखांनायनि उनाव जोङो गुबुन गुबुन बिथिङाव बेस्थ' थानांगौ। दा बेनिखायनो जोंनि फरायसाफ्रा दिनै जायफोर सौफैयाखै, नैबे रुपनाथ ब्रह्म गोसोखां गेलेग्रा फोथाराव सम जानाय लोगो लोगो दिनै बेयाव जोङो सौफैनांगौ। निस्सय बेखौ दिनै टाइम टेबोलखौ राननानै लागोन। आं बुंनायाबो थिग जानाय नङा, दखरानि दङ आरो बेखौ सावरायलायनानै थिग खालामगोन। दिनै जागायजेननाय हिसाबै दिनै 3 बाजिनिफ्राय फैदों। दा बेनिखायनो आङो साफ्रोमबो गार्जियान आरो जोंनि रायजो राजा बिथांमोननिसिम आं बेखौनो खावलायगोन, जाहाथे जोंनि फरायसाफोरखौ फरायनायजों लोगोसे जोङो बेस्थ'थायाव दोननो हायो, जाहाथे जोङो गुबुन निसा लानायनिफ्राय जों जानगाराव थानो हायो। दा बेनिखायनो आङो दिनै रामफलबिल दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद, रामफलबिल दखरा गेलेमु आफादखौ आङो साबायखर बावदों। गिबियै निस्सयबा आंनि बुंनाया भुल जायाबा दिनै फुटबल जोंनि बे फोरोंथाइ बादाया निस्सय बेनो गिबि जोंनि एबसुनिफ्राय हयथ' जागोन होननानै आङो सानदों। गुबुना जुदि खालामदोंब्ला आंनिसिम बे रिपर्ट फैयाखै, निस्सयबा बे रामफलबिल दखरायानो गिबि जागोन होननानै आङो सानदों। दा बेनिखायनो आं रामफलबिल दखरा दुलाराय बर' फरायसा आफादखौ जोङो साबायखर बावबाय आरो जोङो जिल्ला हिसाबै जोंनि दखराफोरखौ जोङो बिथोन हरनो थाखाय दिनै थि खालामदों। आन्डार 13 फुटबल टुर्नामेन्ट कचिं बा केम्प बा बादायलायनाय बेखौ जुन आगस्टनि 15 थारिखसिमनि गेजेराव जाहाथे खुंफुंनानै लायो। जों जिल्ला हिसाबैबो 13 बोसोर बैसोनि सिंनि हौवासा आरो हिन्जावसानि बादायलायनायखौ जोंहा खुंफुंनांगौनि थाखाय, मिरुआबो खुंफुंनांगौनि थाखाय बियो समा थि जाबाय। दा बेखायनो जोंनि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गासैबो दखराफ्रा जाहाथे 15 आगस्टनि सिगां 13 बोसोर बैसोनि सिंनि हौवासा आरो हिन्जावसाफोरनि फुटबल फोरोंथाइ बादा बा बादायलायनाय हाबाफारिखौ खुंफुंनानै लानांगौ। आं दिनै बेखौनो मिथिहोबाय आरो बयनिसिमबो आङो दिनै गेलेगिरिफोरनिसिम आङो साबायखर जासिबाय आरो उननि समाव जाहाथे लैहोर लैहोर फैनानै बे फोथाराव बयबो गाव गावनि सोलोंथाइखौ लानो हायो। गोजोन्थों। जोलुर बेखेवनाय हाबाफारियाव सोर सोर बाहागो लाफैदों? दिनैहाय जे जोङो रामफलबिल दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे रामफलबिल दखरा गेलेमु आफाद जे जुथायैहाय जे जोङो मोनसे जोलुर बादायलायनाय
फोरोंथाइ मावबादा बेखौ जोङो दिनैनिफ्राय नैबे रुपनाल ब्रह्म गोसोखां फोथारावहाय जोङो दिनै जागायनो थाखाय आखायाव लाबाय। दा बे हिसाबैहाय दिनै बे गेलेनायखौ बा मावबादा फोरोंथाइ मावबादाखौ बेखेवनानै होफैनो थाखाय जोङो दिनै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि सार कृपेश दैमारि जे बिथांखौहाय जोङो लेंहरदों आरो बिथाङा बे हिसाबैहाय दिनै जोंनि बे जोलुर जे फोरोंथाइ मावबादा बेखौ बिथाङा दिनै बेखेवनानै होलांबाय। आङो साबायखर बावदों बिथाङा फैनानै जे जोंखौ मदद होफैनानै जे जोंनि दखरा आफाद आरो गेलेमु आफादनि जे हाबाफारिखौ मोजाङै मोजां मावफुंनानै होलांबाय। दा दिनै जोङो रामफलबिल दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गेलेमु आफादा जोङो गुबुन गुबुन बोसोरावबो बेबायदि मावबादाफोरखौ जोङो खुंबोबाय थानाय जाखायो आरो देग्लायबो बे हिसाबै जोङो दिनैनिफ्राय जागायबाय। जोंनि उद्देश्यआ बेल' जे जोङो जोंनि फरायसा फरायसुलिफोरखौ लेखा फरायनायजों लोगोसे जोङो फारफ्रोमबो बिथिङाव जोङो गेलेनाय बिथिङावबो जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा गोसो होनांगौ। दा गेलेनायजोंबो जे जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा गाव गावनि लाइफ केरियार बेखौ दानो हायो बेखौ जों मिथिगौ आरो बेजों लोगोसे गेलेनायजों लोगोसे गाव गावनि जे देहायाबो मोनसे स्ट्रं माने गोग्गो बेवहाय लाखिनो हायो। दा बे जिनिस दा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो गेलेनायजों लोगोसे मोनफ्रोमबो गुबुन गुबुन बिथिंखौ लानानै जोङो खामानि मावबाय थायो। जेरै जोङो कालसारनि सोमोन्दैबो जोङो गोबां हाबाफारि लायो। राव थुनलाइ हारिमु फोथांनायनि गोबां बिथिंफोरखौ लानानै जोङो खामानि मावो। दा बे मोनफ्रोमबो बिथिंखौ जे लानानै जोङो खामानि मावबाय थादों आरो बेनि उद्देश्यआ जाहैबाय जों जोंनि बर' माहारिखौ जे जौगाहोनांगौब्ला जे जोङो जोंनि बर' लाइमोनफ्रा फारफ्रोमबो बिथिङाव जौगानांगोन। बे थांखि आरो नोजोरखौ लानानै दिनैहाय जोङो बे जोलुर जे गेलेनाय बेखौ जोङो फोरोंथाइ होनो थाखाय दिनै बेयाव उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनखौ जोङो बेयाव ज' खालामनानै दिनै फोरोंनो थाखाय सिगांदों। मोनसे गोजोनथाव रादाब क'क्राझार सहरनि साई मन्दिरनि साखाथियाव R&B र'ड वार्ड नम्बर 6 आव थानाय ब्रह्मानन्द ITI क'क्राझारआ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों मोनसे सनानि खाबु। आथिखालनि बादायलु मुगायाव नोंथांखौ साख्रिनि थाखाय साखाफारा खालामनो ब्रह्मानन्द ITI क'क्राझारआ गासै 9 भकेशनेल कर्स लानानै फैदों आरो बे 9 भकेशनेल कर्सफोरा जादों इलेक्ट्रिशियन कर्स 2 years कर्स, स्टेनोग्राफी 1 year कर्स, COPA कम्पिउटार ऑपरेटिंग एंड प्रोग्रामिंग असिस्टेंट 1 year कर्स, ब्यूटी एंड वेलनेस 1 year course, sewing technology 1 year course, beauty and wellness आरो sewing technology आव नोंथाङा बेसेनाङै मुं थिसननो हागोन। ब्रह्मानन्द ITI क'क्राझाराव highly qualified faculties दं आरो 100% job assistant। बेजों लोगोसेनो बेयाव flexible class timingनि खाबुबो दङ। बेयाव CIPET, टुल गुवाहाटी बायदि नेशनेल इनस्टिट्यूटफोराव एजुकेशनल टुरनि थाखाय लानानै थाङो आरो रेलवे वर्कशप, बङाइगाव, APDCL बायदिफोराव इन्टार्नशिपनि थाखाय दैथायहरनाय जायो। आबुङै मिथिनो थाखाय ब्रह्मानन्द ITI क'क्राझाराव थांनानै एबा 9101325849 एबा 863868324 मबाइल नम्बराव कल खालामनानै सोलाद लानो हागोन।